मर्निं लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय जाबाय लोगोफोर। आं दिनै नोंथांमोननो मोनसे भिडिअ शेयार खालामनो नागिरदों। नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। आरोखि जों दा ट्रेनाव गाखोनानै दंफैयो। जों दिनै हाखु दाखु ट्रेनाव फैनायनि जाहोनानो जाबाय बेखौ नोंथांमोननो एसे देखायलांसै आरोखि ना लोगोफोर। नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय। आजाया सिखारथ'वाखै, आजाया सिखारबाय। आजा सिखारद' थांसै नै आबैना सफैबाय। मादैयाबो फैबाय नै, आबौबो फैबाय। नोंहा आबै आबौमोनजों थानो मोनलाथ' मालाय आबौआसो थानो मोनसिगोन। मा संबाय थादों नोंलाय? मा संदों? साहा फुदुंदों। आलासिफ्रा सफैबाय, दा जोंहा थांफिननोसैलाय। ओरैजा आलासिफ्रा सफैबायमोन आरो आलासिफ्रा गालांफिनजासिगोनलाय। आमाया थांफानो मोननाय नंला, बिबैजों थानो मोनसिगोन आरामनो। आजा ओंखारखाबाय? बिसोरखौ गालांथ'नोसैलाय, थांसैलाय जोंहा। नै आजाया बेग बाना रेडि जाखाथारबाय आरो। थांसै, टाइम जाबाय। लोगोफोर गारि गाखोनो थांबाय आरो दा एखे फुङाव गुसुथार उफाय गैया। आलासिया फैनानै दंफैयो, ओमफ्राय जों आलासिखौ गारनानै ओमफ्राय जों ओरै फारसेखै ओंखारलायबाय आरो ना। नै फिसालाबो ओमफ्राय ओरैजाय फेमिलिबो उफाय गैया आरो जों दा ससे थाबायबाय। ओमफ्राय नैबे थिनालियाव माबा दं आरोखि गारि, बेयाव गाखोनानै ओमफ्राय थांनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि ना लोगोफोर। एखे फुंनि थान्दा थान्दा जा बरिया खोलो खोलो बारजों आरोना साफानो। फैदो बिमा मार फैदो। ओइनै गारि दङ दे, फैयाबा फै। स' लोगोफोर नै जोङो दा टाउनाव सफैबाय, ओमफ्राय दा ट्रेन गाखोलांसिगोन आरोखि ना। जोङो गारि फिसाजोंनो फैदोंमोन नैबेजों, फैनानै सफैबाय आरोखि ना। थांफिननो दैया बेयावनो दं। जों सिला फोथार सफैबाय आरो लोगोफोर ना। नैबे सिला फोथार स्टेसन बेयो। लोगोफोर दा टिकेट दाननानै लानोसै आरोखि ना। टिकेट लाना थांसै जोङो दा बालुफुङाव थांगासिनो लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। नै दा ट्रेन नेगासिनो लोगोफोर, ट्रेना फैसिगोन आरोखि ना। ट्रेना फैबाथाय ट्रेनजों गाखोनानै थांसै आरोखि। ट्रेन नेगासिनो दङ। नालाय लोगोफोर ओरैबायदि भिर ट्रेना, ओमफ्राय जोङो ट्रेनजों फैदोंमोन आरोखि। माबायदि भिरखानि आलासि जिरायग्रायावबो टिकेट फिलापखा आरोखि मानसिया ओरैबायदि मानसि। 12 প্যাকেট 50 তামোল নাৰিকল কেঁচাবোৰ ভজাবোৰ লৈ লব বাইদেউ। এটা 30 টকা, দুটা 50। ओरैबायदि भिर जायोना। দুই টুকুৰা লৈ লওক 50। 200 গ্ৰাম 200 গ্ৰাম। কেজি কিমান? কেজি 600 টকা। বাদামটো 600 টকা কেজি। ইয়াৰটো মিনি পইণ্ট নহ'ব বাইদেউ, এইটো কোনো নিদিয়ে। বগিনীটো আপুনি এটা 50 টকা কৰিব। আমি বগিনীত নামি দিম বুলিয়ে দি আছোঁ হ'লচেল। बेखिनियावनो दोनथ'नोसै।